আমাকে দেখি আছে আর কি করি বলে একো কিবা মুখত পৰা একো নুলাই নাকি হা Hello everyone, welcome back to my channel. Mana mathona gom mono janago arna pura gowa monjobday आरो gowa monjobday खिन्थु माबायाखै आरो ना मानो मोनलायो लोमजायाखै आरो ना माने उनाव लासै लासै मा जालाङो मिथिला आरो बेखौबा स' दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै नामा आरो माबायसा जायो दिनैनि ब्लगा मिथिला आरो ना जाहा सासेयाबो माने केमेराफोरखौ मोजाङै लानो रोङा आरो स' माथोफोरा बायगोनबो जानो हागौ आरो एसे एसे So, चलो जाम्बि हा मेथाइ जाहैनो माहा सेन्देलखौथ' गाननो होब्रा आंखो अयनाय खालामबाय थायो लेबेले मानसियालाय हा हाजोर मामाया मा थांदोंनो जिगाब नामायदों आरो जिगाब ओमफ्राय बिथिंजाय जाहा बियो माबाया मानो मोनलायो महारानिया माबा जाहैनो नामायदों आरो मा जागोन मा जाया मिथिया आरो ना स' नायलांदो बिथिंबो रावबो गैया जाहा गोदान दुकानाव मोनफैबाय आरो ना ओइ दुकानि ओइ दुकानि जाहा दुकानिया नायलाय सेहेरा जाहा दुकानिया सेहेरा खिथियाबालाय बोरै जानो ना तोरे दाउदै दुकानिया ओइ हा मोनथिया ला जिखुनु मा लायो मा लाया Ay, chihone, bon, ayo, nailai. Ce. Neng aku kamera kamu pun neng aku YouTube ya karena ya blog ya karena ya karena kan. Ompray ay cingile ating sugasine ating sugasine nolir gende school dia bukan hanan kasih salah han bagus sampai ma bisa ke kiba kobi niki ya enggak kamera kiba দেখা পালে একো কিবা মুখত পৰা একো নুলাই নাকি হা ओरैनो खामफिनदों आरो ना दाखालिनि भिडिअ'आवनो नुखादों आरो गारिनि भिडिअ' देखायनायाव नुखादों आरो रायलायखायो आइनि फिसाजो उन्दैसिन इनिफ्राय बिथिं हनै सासे बुरै কাক দেখি আছা তুই হ্যাঁ আচ্ছা আমাকে দেখি আছে আর কি করি হাই মামা লাখো হ্যাঁ dia rabona no kayak mama ladeng biye polar mana oमफ्राय बे दायो थांनानै नायनोसै आरो ना खायद'फोरखौ मा खायद' बनायो मा खायद' बनाया ना मा बनायना दिनखो मा बनायना दिनाखै गोसा खोनादोंना खोनायाखै मिथिया आरो ना माने गगा मोननायदोंना आंथ' रायलायनायाथ' गोसा रायलायदों आरो ना गारामाया माबालायदों आरो आंहा गोसा रायलायदों होमबाबो केमेरायावबा गोसा खोनादोंना खोनायाखै मिथिया आरो स' बिथिंजाय खाना दिनदो नै सोर खानायखौलाय मैथाखौलाय हा मामा माखो मैथाखो दा खिथिगोन आरो ना लोगोफोर सेस दानस'जोबनोसै खाना दिनखाबाय मालाय बिथिं ओमफ्राय मा खायद' दोङोथाय इलाय मा खाम बियो है बियो माइब्राखौलाय मा खामदों आरोलाय बिरियानि बनायनाय नामा ओमफ्राय बेलाय मा मैगं मिसल
आय' इदिबो मैगं बनायो होमबा ओमफ्राय इयावलाय मा आखाइ आयौ नायलाय से खुसिंग्रा हाबना थाबाय हनै हा माबायाव आखायाव खोबना दोनफिनबावबायसो आं इथिं खामबो बे जोंनि खामाबो मोनबाय ओमफ्राय बाबानि खामाथ' दहायनो जाना थांखांबाय आरो बे माबाखौ आं साफा खालामजोबदों आरोना बिसोर खामाखै एथ' हाखाया जेनेबा मामायाबो खामाखै आरो बेखौ आं खालामदों सेस बे माबाखौ आं खालामजोब्बाय आरो बे ससेखिनिखौ सेस साफा खालामबावगोन बेनिफ्राय आरो बैखिनिखौबो सेस साफा लांदां खालामजोबगोन आरो नेक्स्ट ब्लगावथ' नुनाय नङा माला नुनाय जायो खिथिनोसै आरोना बे माखौ दानस्र'बायनिफ्रायनो दानस्र'जोबगोन आरोना लारिहाय मानि दाना हा मा बिबार बेलाय बियो फ्रियावनो दंफां मोनफैनाय आरोना फुला फांसे मोनफैदों आरोना आलादा रायजो जानो थाखाय माने बियाव माने बे माबाखौ लाबोनायमोन आरो हाखौ दुब्लिनिफ्राय लाबोनाया माने बेयाव मोनफैबाय आरोना दिंखियासो रज'नांगौमोन दिंखिया रज'वाखै माथो दिंखियानो माबा मानामुनि गैया माबा हाग्रासो ओंखारजोब्बाय नै मैगङानो मोनसेबो ओंखाराखैब्रा बे ओमफ्राय बिखौ बे ससेनिफ्राय दानगोन नङाबा बिथिंनिफ्राय दानगोन आरो ओमफ्राय बे नेटखौबो बरननानै ओमफ्राय बिखिनियाव लगायगोन आरो बेनिफ्राय इथिं ओइहालागि लांगोन आरो दुन्दियाखौ एबाराव होनांगौलै ना बेयाव इयो माबा गरसि माने गरसि दाब्लाबो दोङो लेस्राबो दोङो आरोना हा बे नारेङा बियायाव दानना लानानै बे ससेखिनिखौ दानना लानानै बे गालथिं माने गिदिर गिदिरा जायो ओमफ्राय बे गालथिं फिसा फिसाया जायोमोन आरो ओमफ्राय दायोसो जाफिनबोदों इथिंनिया फिसा फिसासो इथिंनिया फिसा फिसा जायो ओमफ्राय इथिंनिया गिदिर गिदिर उल्था मोनफ्लांनाङोना नै माबायसा फिसा लावथुं जायो गिदिर जायो आरोना बेनिफ्राय गिदिरसिनमोन गोलावमोन ना बियानि सिगांनिया ओमफ्राय इथिंजाय सोमफ्रोमा नै जि मोजां जाबोदों ना नों मैला ना होनबाय थानाया सोमफ्रोम दंफांसो नै बायथिं रज' होननाय नुनाया सोमफ्रोम दंफां होनना बुंबाय दा उनावसो मोजां नायबायबा आङो ओमफ्राय इथिं थाइजौ आरो मैथ्रु आयु मैथ्रुआनो मैथ्रु मिथिया ओमफ्राय बे माबाखौबो बुफ्रुजोबनोसै आरोना बे थास'खौ लाब गैया खामानि गैया फान्थावा नै आयु नुखानायखौनो माबा लायबाय आरो बिहा नुबाय बेसेरा आलदा रायजो जाफैदो फान्थावा बेखौ माबाजोबनोसै आरो दा सजोबनोसै साफा खालामजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव खिथिगोन माने बे थास'आनो माबा खालामजोब्बाय आरोना जागाखौ कभार खालामना लाजोबदो बिलाइफोरा पुरा गोजान थाङोना बिनिया खामानि गैया आरो लाब गैया अखा हाबा साथा लाजायो आरो बिराद ओइखौबो माबा थाइजौआ माने बैथिं मोनसे माबा दंबावो आरोना पुलिया ओइयाव पुलि दोङो आरो जामाथ' जागा माबा गैयिनि थाखायनो माने माबानो हायाखै आरो ओमफ्राय थाइजौ मोनसेखौ बिखुनजोआ लांफैगोन ना होनदोंमोन लांफैगोन ना लांफैयाखै आंबो थांनो हाया दा बेबो फैनो हाया बेबो लोमजादोंनो आंहा ओरै आथिं गगा मोनदो स' मा बरफ जाबायना आंनियाव सिथरदों सिगाङाव उन्दैयाव माबानाय हेनसा मानो मोनलायो हफा सिफ्लुंनानै माबानाय हेनसा ना दिनै भिडिअखौ जोबजासे नुनायनि थाखाय माने गगा मोननायदों लाबोदोंबाबो माने आंथ' दैलि ब्लग एगारो नालाय बेखायनो माने मिस जाहाथे थाङा होननानै दैलि ब्लग एगारनाय जाबाय आरोना गगा मोनबाबो माबाबो बांद्राय जाबाथ' मोननाय नङाबो जानो हागौ हानाय नङाबो जानो हागौ माने
दायो मियासो फार्स्ट जाजेनदोंना ओमफ्राय दिनै सानसे मिया बिथिंनिफ्राय दिनै बिथिं हायबाय दा माहा थाङो ना खर'आवसो दावखोलाङो ना माहा दावखोलाङो बेखौथ' सिदा सिदा सुजोबहरो दा बेखौथ' गम मोनला आरोना दायोथ' लोमजाथ'वाखै लोमजानाय मोनाखै आरो दा मात्र गगा मोननाय आंहा खर'आ आंहा साखाया सानायाबा स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय टाटा बाय बाय